3 बोसोर बैसोनि सिंनि जे हिन्जावसा आरो हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाय बेखौ बे 2025 मायथाइनि थाखाय बासुगाव दखरा एबसुनि सिङाव थानाय बे गसाइगाव गामिनि जि गेवलां फोथार बेवहाय दिनैनिफ्राय जागायजेनबाय आरो जागायनानै सानबानि थाखाय जों खेलाखौ थिक खालामनाय जादों। फैगौ आगष्टनि 10 अक्ट'आव फाइनाल जाहैगोन आरो बे गेलेनायाव जिल्लानि सिङाव थानाय गासै मोनस्नि दखरा एबसु दं। बिथांमोना मोनसे टीम लानानै बाहागो लागोन आरो बे गेलेनायनिफ्राय जोङो मोनसे गोख्रों जिल्ला टीम जों सेलेक्ट खालामनानै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लानाखि सेप्तेम्बर अक्ट'बरनि गेजेराव बिथांमोना बे एखे खेलाखौ बानजायगोन अब्ला जों बेवहाय बाहागो लाहैनाय जागोन। दा बेवहाय हिन्जावसा आरो हौवासाफोरनि बाव जों गेलेनायखौ एखे बैसोआव लानाय जादों 13 बोसोर बैसोनि सिंनि। दा जेदिननाखि फाइनाल जागोन 10 आगस्टआव हेदिनखालि जोङो जिल्लानि सिङाव मोननै साब डिभिसन दं आरो गासै मोनस्नि दखरा एबसु दङ। जोङो साब डिभिसन लेभेलाव गार्लसफोरनि थाखाय मोननैल' हान्जा बाव सेलेक्सननि थाखाय मोनसे डेम' जों खेलाखौ लानाय जागोन 10 तारिखआव। हौवासाफोरनि फाइनाल जानायनि सिगां बाहायबो जोङो हिन्जावसाफोरनि मोनसे मजबुत जिल्ला टीम हिसाबै जों सेलेक्ट खालामनानै मिरुआव लांनाय जागोन। दा चिरां जिल्लाया बे खेलाखौ फैयै बे बोसोराव जों 5थि बोसोराव आगान सुरबाय आरो 13 बोसोर बैसोनि सिंनि जि जोलुर बादायलायनाय बे बादायलायनाय बा बे खेलाखौ दैदेननाया एबसु हिसाबै चिरां जिल्लाया गिबियावनो जों जागायजेनदों। चिरां जिल्लानि उनावहाय मिरु एबसुआव खेलानि जि माखासे सिगनिफिकेन्स बा जोंनि इयुन जोलै फिउचार जेनेरेसनफोरनि जे केरियारनि बाथ्रा, बिथांमोननि आखल आखुनि बाथ्रा, बिथांमोननि लाइफनि बाथ्रा गासै बिथिंखौ नोजोर होनानै गोनांथि दं होननानै दिनै मिरुआवनो बेखौ लानाय जाबाय। फर्मेलि मोनसे अर्गेनाइज मोनसे प्लेटफर्मखौ खालामनाय जाबाय आरो बेयाव चिरां जिल्लायाबो मैखोमै बाहागो लाबाय थानाय जादों। जोङो जागायजेननायनिफ्राय मिरु लेभेलाव बोसोरथाम देरहाबाय आरो बे बोसोरावबो जों देरहानायनि मोनसे जि जोंनि प्रिपारेसन बेखौ जोङो लांगोन। जोङो चिरां जिल्ला एबसुआ आसा खालामदों जे जोंनि समाजखौ दानांगौबा जोंनि इयुन जोलै हान्जाफोरखौ जोङो बिथांमोननि लाइफखौ इस्टाब्लिस खालामनांगौबा केरियारखौ जों इनस्योर खालामनांगौबा केबल एबसुआ बा गुबुन जों दैदेनगिरिफ्रा समाजा लुबैनानैल'जों जानाय नङा आरो लुबैनायखौ लानानै खुगाजोंल' जोङो बुंबाय थाबा जानाय नङा। बिथांमोननो जों सঠিक बा मोनसे राइट प्लेटफर्म होनांगोन। जों मा लुबैयो बिथांमोनखौ बे प्लेटफर्म बे परिबेसखौ होनानै जों फाउन्डेसन लेभेलनिफ्राय केयार खालामनो रोङोबा जायखिजाया लाइनावनो बै जोंनि इयुन जोलै हान्जानि जि मोनसे केरियार बेखौ थिक खालामनायनि बाथ्रा, बिथांमोननि लाइफखौ जोङो इस्टाब्लिस खालामनायनि बाथ्रा बेजोंसो जोङो रोखा खालामनो हागोन। आरो जाथि नाङैनो बेबायदि मोनसे सिन्ताधाराखौ लानानै रेस्टलेस जों जुदि खामानि मावबाय थायोबा आनकमप्रमाइज मोनसे मेन्टेलिटिजों जों बयबो समाजा गारजेना आफादफोरा सिन्था खालामोबा बिनि गेजेरजोंसो बड'फानि जि सिमां बर'खौ बुहुमाव गेरेमसा माहारि दानाय बे बाथ्राया थाबैनो जाफुंगोन जोंहा मोनसे फोथायनाय दं। दा बेनिखायनो गासै बाथ्राखौ जोङो बुजिजोबनानै जिल्ला एबसुआ बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बिनि आन्दाराव दिनै फाउन्डेसन लेभेलाव गथ'फोरनि थाखाय इयुननि थाखाय सोलोंथाइ बिथिङावबो जों गोबां हाबाफारि मावदों। केरियारनि बाथ्रा, मटिभेसननि बाथ्रा, आखल आखु दानायनि बाथ्रा, गेलेनाय आयदायावबो दिनै नोंथांमोना नुबाय फुटबलनि बाथ्रा, कालचार ट्रेडिसन कालचारनि सायावबो नुबाय, हाबा मावनाय जोंनि मा होनो थांनानै थानाय जि इक'नमिक बेखौ जोङो लांनांगौनि थाखायबो इन्टारप्रेनियर लाइनाव गोबां बिथिं एबसुआ सम आरो थासारिजों जोङो खामानिखौ मावबाय थानाय जादों। जोङो बेखौ मोनदांदों आरो दिनैनि जि मोनसे खेला बे खेलाजों जों स्पस्त जाबाय जे जोंनि समाजाव जोंनि गथ' गथायफोरनि आखल आखु, जोंनि बिथांमोननि जि हुदा आरो फिउचार बेखौ जों निश्चित खालामनो हागोन बे स्पस्त बाथ्रा। मानोना दिनै गथ'फ्रा
मोजां मोनसे राइट ट्रेकआव प्लेटफर्माव दिनै समखौ नस्थ' खालामाखै इउज खालामफैदों बल गेलेफैदों बिथांमोना फोथाराव थाङाखै आड्डा मारियाखै बल गेलेफैदों जोंनि लाइमोनफोरा दिनै हारिमुनि ट्रेडिशनेल कालचारनि सायाव सोलोंदों समायखौ मिसइउज खालामाखै सोलोंथाइनि फारसे सोलोंदों गरम बोथोराव जोङो कचिं क्लास होदों 9, 10आव एमइ स्कुलाव एलपि स्कुलाव जों खुनु जोंनि इयुन जोंनि गथ' गथाय जेनेरेसनखौ जाहाथे लाइफ दानायनि थाखाय प्रफिटनि थाखाय बे बेसेन गोसा समखौ नस्थ' खालामा बिथांमोनखौ राइट ट्रेकआवनो राइट प्लेटफर्मावनो दोननानै जोङो सिगां फारसे आवगायलांनायनि जि सिन्ताधारा बेखौ दुलाराय बर' फरायसाफोरा दिनै गोख्रोङै जों नोजोर होबाय थानाय जादों। सार आबसुनि जिखिनि लाइमोनफोरखौ लानानै मोनसे गोदान मोनसे फुटबलनि बिथिङाव जौगाखांनाय 5 बोसोर आगान होबाय जिल्ला हिसाबै चिरां जिल्ला हिसाबै मिरु हिसाबैबो बोसोराव आगान होबाय बे माबायदि जादों माबायदि इमप्रुभ जादों लाइमोनफ्रा बर' हालामाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जे मोनसे सिमां नुदोंमोन बर' हारि गेरेमसा हारि दानाय नाथाय बिथाङा अबथिरायै 34 बैसोआवनो रुंसारि जालांबाय आरो बिथांनि जे आद्रा सिमां बेखौ मोगथां महर होनो थाखायनो आथिखालनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गोख्रों आफादगिरि दिपेन बर'नि दैदेननायाव जों मोनसे दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे मावथांखि दङ जाय मावथांखिनि मुङा जाहैबाय बड'फा गोजोरथि आरो सोलायनाय मावथांखि जायखौ इंराजि बुंदों बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बेखौ बिथा खालामनानै जोङो जोंनि गामि गफायाव जि उन्दै उन्दै खुदियाफोर दङ जायफोरा गेलेनायखौ उन्दैनिफ्रायनो बिथांमोना रोंगौ आरो बिथांमोनखौ जोङो मोनसे प्लेटफर्म होनानै मोनसे मन्च होनानै बे जोंनि उन्दै उन्दै खुदियाफोरखौ गेलेनायनि गेजेरजोंनो बिथांमोनखौ गावनि थांखियाव गावनि जिउनि थांखियाव सहैनायजों लोगोसे बर' हारिखौबो गेलेनायनि गेजेरजोंनो स्टेट लेभेलाव नेसनेल लेभेलाव इन्टारनेसनेल लेभेलाव सिनायथि होनानै बे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जि मोनसे सिमां नुदोंमोन गेरेमसा हारि दानाय बेखौ जाफुंहोनो थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जों बे 13 बोसोर बैसोनि जोलुर बादायलायनाय बेखौ जों होनाय जादों जिल्ला आफादा होखांनायनि उनाव देग्लाय मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा 4थि जि 13 बोसोर बैसोनि जोलुर बादायलायनाय जों बेखौ अक्ट'बर मासनिफ्राय जों जागायगोन आरो जों नुदों 13 बोसोर बैसोसिमनि जि जोलुर बादायलायनाय बेखौ होनाय लोगो लोगो जोंनि गामि गफायाव गोबां जोंनि खुदियाफ्रा फुटबल गेलेनायनि मोनसे जि स्किल जि मोनसे आबहावा बे जादों आरो बेनि गेजेरजोंनो जोङो आथिखालाव जि जोंनि उन्दै उन्दै लाइमोन गथ'फोरखौ गाज्रि मोनसे थासारिया गाग्लोबदों जेरै उन्दै उन्दै समावनो जौ लोंनाय मबाइल गेलेनाय जुवा गेलेनाय ड्राग्स जानाय डेनराइट जानाय बैफोरबायदिखौबो जोङो गेलेनायनि गेजेरजोंनो दुलाराय बर' फरायसा आफाद गैया खालामनो हायो नामा जों बेखौ सानदों आरो जोङो मोनसे लेभेलाव जों मोगथाङाव जों जाफुंहोनो हादों मानोना उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा 2009 मायथाइयावनो बेखौ जागायदोंमोन बिथांमोना 15 बोसोर जाबाय कर'नायाव 1 बोसोर बिथांमोना होनो हायाखैमोन बे उदालगुरिया 15 बोसोराव जिखिनि उन्दै उन्दै गथ'फोरखौ बिथांमोना लाबोबाय 13 बोसोर बैसोनि गेजेरजों बै खुदियाफोरा देरनानै आथिखालाव आसाम स्टेट इलेक्ट्रिसिटि बोर्ड FCI बेबायदि मोजां मोजां क्लाबाव बिथांमोना गेलेनो खाबुखौ मोन्दों आरो आसाम पुलिस इन्डियान आर्मिफोराव गोबां गेलेनायनि गेजेरजों बिथांमोना साख्रिखौ मोननो हादों बे जोंनि थाखाय मोजां आरो जों सानदों दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि लेखा फरानि अनजिमायाबो एसे खमायलांदों चिरां जिल्लायावनो बोसोराव 28% जोंनि लाइमोन गथ'फोरा स्कुल ड्रप आउट जादों उदालगुरियाव 20% क'क्राझार 15% बै स्कुल ड्रप आउट जानायखौबो जोङो गेलेनायनि गेजेरजोंनो जोङो गैया खालामनो हायो नामा बेखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादा बे थांखि आरो नोजोरखौ लानानै बे गेलेनायखौ जों जागायहोबाय थादों। नाथाय गेलेनायाव जोङो आवगायनि समाव 11 जन गेलेनायोमोन एबारनि समावहाय जों 9 जनल' गेलेनाय नुनो मोनदों। बेयो आसाम फुटबल एस'सियेसननि जि मोनसे बिथांमोननि रुल आरो बे रुलखौनो फल' खालामनानै जों दुलाराय बर' फरायसा आफादाबो आन्डार 13नि जे 9 जन गेलेनाय बेखौ जों होनाय जादों बे मोनसे रुलखा आरोखि। सोलोंथाइनि बिथिङाव बर' बिजोङाव जेरै हाइ स्कुल बाहाय जिखिनि गभर्नमेन्टनिफ्राय इउनिफर्म बियो दिनैसिम सफैयाखै होननानै खौरां मोनदों दा एबसु लोगो माबायदि खायफा जिल्लायाव स्कुल इउनिफर्मा जायफोर जोंनि आइजोफोर दङ बर' बिजोंनि बिथांमोननि मुङाव सासेयाव गांनै माने जरासे फैदों नाथाय जों नुदों जायफोर ठेकेदारफ्रा बे बर'नि दख'नाखौ साप्लाय होदों बे दख'नाया बर'नि जेबो आंगो सिनायथि गैया एकदम प्लास्टिक बायदि ओंखायनो जों बेखौ मोननाय लोगो लोगो जोंनि स्कुलनि अथ'रिटिया जोंनो खबर होनाय लोगो लोगो गार्जेनफ्रा जोंनो कमप्लेन होनाय लोगो लोगो फरायसाफ्रा कमप्लेन होनाय लोगो लोगो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि जायफोर इउनिट कमिटि दङ आनसलिक कमिटि दङ जिल्ला आफाद दङ जोङो थांनानै बेखौ स्टप खालामदों
आरो जेब्लासिम दुलाराय बर' फरायसा स्पष्ट दख'नाया जाबाय बर' हारिनि सिनायथि दख'नाया जोंनि गाननाय जोमनाया जाबाय जोंनि बर' हारिनि हारिमु आरो हारिमुनि गेजेरजों मोनसे हारि सिनायथि मोनो ओंखायनो सोरबा जुदि बर'नि गाननाय जोमनाय दख'नाखौ जुदि 2 नम्बरै खालामनो नागिरदोंब्ला दुलाराय बर' फरायसाफोरा जों मालाबा गनायना लाया बेखायनो जोङो जेब्लासिम जोंनि खुदियाफोरा जोंनि आंगो दख'नाखौ मोना बै समसिम थिकादारफोरखौ जोङो राननो होनाय जाया होननानै जोङो मोनसे राननायखौ जों बन्द' खालामनानै दोनदों